लोगोफोर मोनसे गोजाम स्टोरी दङ दि नों नोंनि लोगोखौ आंनो दिन्थि आं नोंनि इयुनखौ दिन्थिनानै होगोन। बे स्टोरीनि ओंथिया बेदि जों खालि मोजां सुबुंफोरजोंल' लोगो जानांगौ। नाथाय प्रब्लेमा जाहैबाय जों बेखौनो मिथिया दि जों सोरजों लोगो जानांगौ आरो सोरजों जानाङा। दिनैनि बे भिडिअ'आव आं बेनि फिननायखौ होनो नाजागोन। बुहुमाव गाहायै मोनथाम रोखोमनि सुबुंफोर दङ। सासेया बियो जाय गावनि नलेजखौ लानानै दुगा दिन्थियो आरो गुबुनफोरखौ जाम्बा सानो। नैथिया जादों जाय गावनि खम गियान थानायनि थाखाय दुखु खालामो आरो गावखौनो जाम्बा साननानै लायो। आरो सासेया जादों जाय गावनि नलेजखौ लानानै जेबो दुगा दिन्थिया आरो खम गियान दं होननानै दुखुबो खालामा आरो सोलोंनाय आरो फोरोंनायाव फोथायनाय लाखियो। लोगोफोर, जाय सुबुङा गावनि नलेजखौ लानानै दुगा दिन्थियो बिदि सुबुंनिफ्राय जेब्लाबो जानगाराव थानांगौ। बिदि सुबुङा गावनि गोमोननि थाखाय गुबुनखौ जाम्बा दिन्थिनो नाजायो आरो गुबुनखौ आनकनफिडेन्ट खालामनो नाजायो आरो बियो माब्लाबाबो नोंखौ मदद खालामनाय नङा। बिदि सुबुंजों लोगो जायोब्ला जोंहा गोबां खहा जायो, बेनिखायनो जों जेब्लाबो बिसोरनिफ्राय जानगाराव थानांगौ। नैथि सुबुं जाय गावनि रोङिनि थाखाय दुखु खालामो आरो गावखौनो जाम्बा साननानै लायो। बिदि सुबुंफोरनि प्रब्लेमानो जाहैबाय बिसोरो जेबो सोलोंनो गोसो जाया आरो एक्सकिउज होयो दि बिसोरखौ रावबो फोरोङा होननानै। आरो माब्लाबा बिसोर बुङो दि सोलोंनाया जोबोर गोब्राब, बेनिखायनो बिसोरो सोलोंनो हाया होननानै। लोगोफोर, बिदि सुबुङा खालि नेगेटिभिटिल' गोसार होयो। जोंनि साक्सेसनि थाखाय बिदि सुबुंनिफ्रायबो जों गोजानाव थानांगौ। थामथि रोखोमनि सुबुङा बै मोन्नैबो रोखोमनि सुबुंनिफ्राय जोबोद आलादा, जायजों जों लोगो जानो हायो। बिसोर बुजियो दि बिसोरनि नलेजआ आनलिमिटेड नङा आरो गाव मा रोङो बेखौ गुबुनाबो रोङो होननानै फोथायो। आरो बिदि सुबुङा गावनिख्रुइ खम नलेज गोनां सुबुंनिफ्राय सोलोंनायावबो जेबो इनसाल्ट फिल खालामा, मानोना बियो फोथायो दि गुबुननियाव बेबादि नलेज थानो हागौ जायखौ गाव मिथिया। आरो जुदि सोरबा सुबुङा बिनिफ्राय सोलोंनो लुबैदोंब्ला बियो जेब्लाबो फोरोङा होननानै बुङा। बिदि सुबुङा खालि पजिटिभिटि गोसार होनायाव फोथायनाय लाखियो। जुदि नोंथांमोना बिदि सुबुंजों लोगो जानो खाबु मोनो, अब्ला नोंथांमोना बिसोरखौ जेब्लाबो नागारनो नाङा, मानोना बिदि सुबुङा गावल' दावगालाङा, नोंखौबो दावगानायाव गोबां मदद खालामगोन, नोंखौ जेब्लाबो मटिभेट खालामगोन। लोगोफोर, नोंथांमोनखौ आं बे भिडिअ'नि गेजेरजों मोननै खोथा बुंनो सानदों। गिबियानो जादों गावनि नलेजखौ लानानै जेब्लाबो दुगा दिन्थिनो नाङा आरो एसेल' नलेज दं होननानै दुखु खालामालासै जेब्लाबो सोलोंनो थाखाय रेडि था आरो बेखौ गोसोआव लाखिदि सोरबा नोंखौ फोरोंनोबो हायो आरो नोंनिफ्राय सोलोंनोबो हायो। नैथि खोथायानो जादों डन्ट मेक देम फ्रेन्ड। जाय गावनि नलेजखौ लानानै दुगा दिन्थियो आरो खम नलेजनि थाखाय दुखु खालामो, बिदि सुबुंजों लोगो जानो नाङा। बिदि सुबुंजोंसो लोगो जा जाय गावनि नलेजनि थाखाय दुगा दिन्थिया आरो गुबुनखौ फोरोंनाय आरो गुबुननिफ्राय सोलोंनायाव फोथायनाय लाखियो। जुदि नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ'खौ मोजां मोनदों, अब्ला अन्नानै बे भिडिअ'खौ लाइक खालाम, लोगोफोरजों शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ'खौ थाबैनो नुनो मोनो। अब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन। गुबुन मोनसे भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन। टिल देट जोथोनै था, बिजाबाव फरायबाय था।